प्रमद बर'नि खुगायाव बे बुंनो समाया मानोना बिथाङा दिनै मोनसे खाबु मोनदों सरखार सालायनायनि खाबु मोनदों बिथाङा इलेक्शननि सिगां जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बिथाङा मावनासो देखायनांगौ मावनो हायैनि थाखाय दिनै BPF-खौ सोंखारि हाग्रामा महिलारि बिथांखौ सोंखारिनानै दायनिफ्राय एरायना थानो नागिरदों जोङो दिनै नुदों बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन साख्रिनि खोथा बुंदों नोंथांमोना नुदों साबैसेखौ साख्रि होखो सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा बुंदों बिथाङा साबैसेनो माने सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनो हाखो आरो माखासे डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों फाइनान्सियेलि इयार बाजेटखौनो बिथाङा माने बोसोराव कमप्लिट खालामनो हाया अब्ला बिथाङा डेभेलपनि खोथा बुंनानै मा माने फोरमान होनो नागिरदों 17 बोसोराव BPF-आ मावदोंना मावाखै BTC-नि रुपरेखाया मामोन 17 बोसोरनि सिगां दिनै BTC-नि रुपरेखाया मा जानानै दं बेखौ जों बुंलायनो नाङा साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रानो फोरमान बेरायथों बियो नायथों गामि खना खनला लामाफ्रा थांलाय फैलायनि बेबस्था बेसेबां जौगाखो बेफोर मा उन्नयन बुजाया नामा कलेज इउनिभारसिटि दिनै जानायाबो बे उन्नयननि खोथा बुङा नामा फोरमाया नामा दा नंखायनो बुंदों मैया बिथाङा जिथु मोनसे सुबुं गमा लादों माने हेपिनेस प्रग्राम नङा होमबा माने रियेलि हेपिनेस प्रग्राम मानि हेपिनेस प्रग्राम जों मिथिया खिन्थु बिथांमोननि जिथु माने जायफोर वर्कारफोर DCDC-नि मेम्बार चेयारमेन जेरैबायदि मोनसे साउटिं माने माइकजों खालायनाय बिथांमोना लेंदों जे माबा मैयानि दिनावलायनो अरुणोदय आसनि बिथांमोना लिस्ट खालायगोन जाय थाङा बेनिफिसियारिफोरनि लिस्टखौ दानगोन PMAY न' जायफोर मोनदों फार्स्ट किस्ति मोनबाय सेकेन्ड किस्ति मोनबाय मोननो गोनां दंबावो बिथांमोननि फैसाखौलायनो बे मिटिङाव थाङाबा दानना होगोन होननानै बिथांमोननि वर्कारफ्रा दिनै साउटिं खालाय माने बेनिफिसियारिफोरखौ बुंदों बे मा मोनसे थगायनाय नङा नामा नोङो दिनै मिटिङाव थाङाबा मानो सासे बेनिफिसियारिनि अधिकारखौ बोरै दाननो हानांगौ बिथांमोननो सोर अधिकार होदों दा बिथांमोना सिगि लांदों आरो बिदिनो गोबां माने बिथांमोना जायफोर माने हेन्डिकेपफोरनो फैसा होनायनि खोथा बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन होननानै बिथांमोना प्रल'भन होननानै लांदों आरो बिथांमोना जि बुंदों माने बेहायलायनो मैया प्रमद बर' फैनायाव गासिबो माने जायफोर अरुणोदयफोर मोनाखै लिस्ट खालायगोन होननानै बिथांमोना फोसावनानै थांदों ओंखायनो दिनै नुदों प्रमद बर'आ मा बुंदों BTC-नि रायजो राजाफोरनो बिथाङा बुंदों मैया नोंथांमोननि ससियेल मिडियायावनो बिथाङा बुंनाय बाथ्रायाव आं नुदों माने 20,000 फेमिलिलायनो बिथाङा हा होबाय मोजां खोथा होनो हादोंब्ला दा मोनदोंना मोनाखै होदोंबा मोजां जोङो लुगैदों होनांगौ जों हानि पाट्टा होनायनि रावबो एगेन्स्ट नङा जों हा पट्टा होनोसो खावलायदों मावनांगौ दिनै बिथांमोना मावैनि सिगांनो दल दामनानै फोसावनानै मावैखौनो मावदों होननानै बुंना लायो नलेज फेस्टिभेल नङा होमबा माने प्रिमियार फुटबल लिग बिथांमोना पार्टि हिसाबै बुंनांगौ दरखार गैया जोंहा बुंनांगौ दरखार फैसाया बबेनिफ्राय फैदों जोंहा रिजाल्टआ मा फैदों BTC-नि रायजो राजाफ्रा रिजाल्ट मोनदोंना मोनाखै जों मा लुगैदों दिनै जोङो BTC-निफ्राय मोनसे रिजाल्ट लुगैदों जोङो दाखालि बे मासनि एप्रिलनि 5 तारिखआव बाजेट सेसन मोनसे जादों बे बाजेट सेसनाव दुखुनांथावना बाथ्रा बिथाङा मोनफ्रोमबो मिथिङाव बुङो माने सान्थि फैबाय गोजोन फैबाय आरो गोबां NDP-नि सेंग्राफोरखौ थांना थानायनि राहा लामा होनो हादों होननानै बिथाङा बुंबाय थादों खिन्थु दिनै प्रेक्टिकेलाव जों मा नुदों दिनै आसाम गभर्नमेन्टआ हरनाय फैसा जायफोर माने शहीद जायनि थाखाय दिनै बर' सुक्तिफ्रा जानानै थांदों मार्टियार्स फेमिलिफोरनो मुंख्लं न'खरफोरनो थांनाय बाराव 2021-22 बोसोरिया खिन्थु बाजेट 10 कौटि थाखा बिथांमोना रिटार्न खालायबाय थाइसेबो फैसा होआसै बिथांमोना प्रमद बर'मोननि जिथु जों सोंनायनि फिननाय बिथाङा होदों 10 कौटि थाखाखौ मानो रिटार्न हरफिनखो मा जोंनि गेजेराव बे गोबां मुंख्लं न'खरफ्रा मोननो गोनां गैयामोन नाङा हालाय हाफाय जानानै दङ बिथांमोनाथ' होनांगौमोन ना आरो थांनाय बाराव 22 आरो 23आव बेहायबो 25 कौटिमोन 25 कौटिया 15 कौटि थाखा रिटार्न जाबाय अब्ला बिथांमोना बेखौ मावनो हादों होननानै बुंगोन नामा जों बेखौ बुंबाथाय बिथांमोना दाय जायो मुंख्लं न'खरफोरनिफ्राय दिनै बुंबाय थादों थाइसेबो फैसा मोनाखै होनबाय थादों जायफोर NDP-नि सेंग्राफोर रिहेबिलिटेसननि थाखाय बिथांमोना दिनै गाबख्रावबाय थादों पुलिस भेरिफिकेसन जाबाय थादों बिथांमोना दिनै सासेनोबो बे फैसाखौ होआलासिनो फैसाखौ रिटार्नसो खालामबाय थादों बेखौ मावनो हानाय होननानै बुंगोन नामा बेखौ जों मा डेभेलपमेन्ट खालायदों होननानै बुंगोन नामा गोजोन आरो सान्थिनि खोथा बुंबाय थायो मोरै जाखो दाखालि बावै जों नुदों बार्डिक मोनसे जादों लाइफ सेन्टेन्स सोरबा डेथ सेन्टेन्सनि थागासिनो दं दिनै बिसार जागासिनो दङ NDP-नि सेंग्राफ्रा दिनै कर्टआव हाजिर थांबाय थानो गोनां जायो बे गोजोन नामा
दिनै सान्थिब्ला गोजोनब्ला दिनै इन्दिबिनि सेंग्राफ्रा दिनै मानो गाबख्रावबाय थानो गोनां जादों नंखायनो जों खावलायदों प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा मोजां सालायदों होननानै गावखौ माने क्लेम खालायबाय लास्लाय क्लेम खालायनानै लाबाय थास्लाय नोंथाङा मावनानै देखाय प्रुफ खालायना देखाय 17 बोसोराव बिपिएफआ दिनै मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन सम सफैबा रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होगोन नोंथाङा बुंबा जानाय नङा बेहाय नोंथाङा दिनै 1 लाख मानसि गेदारिं खालायगोन होनना बुंदों मैया उदालगुरियाव बेसेबां गेदारिं जाखो जोंनावबोथ' रिपर्ट दं आं बुङा बिथांमोना दाय खालायगोन दाय बुंगोन बिथांमोननि मानसि गेदारिंआ 5000बो बारा जायाखै अब्ला बेखौ बिथांमोना दिनै 1 लाख गेदारिं जादों होनबा जागोन नामा नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै 4000निबो बारा जोंना मोनसे ब्लक कमिटियावनो जादों बे मा हाग्रामा सारखौ फोथाया नामा बिपिएफ दलखौ फोथाया नामा दिनै बिपिएफआ 17 बोसोर मावनानै प्रुफ खालायबोदों जायनि बेलायाव दिनै बर' रायजो राजाफोरजों बिटिसिआव थानाय रायजो जानाय गुबुन हारि माहारिफ्रा लोब फोथायनानै दिनै बिपिएफखौ फिन सोरखार फैनायखौ लुगैजादों बेनो मोनसे फोरमान नंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै प्रमद बर'आ हाजारखि होसोग्रा बुङाथों मानो बिथांमोननि इएमफ्रा होसोग्रा बुङाथों मानो बिथांमोननि मावनाया दिनै मोनफानि उनाव मोनफा जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बिपदनि लामाजोंसो माथो बिथांमोना दैदेनलांबाय थादों बिथांमोना बुंनाय बाथ्राया मोनसेबो नंखाय सैथोथि गैया नंखायनो दिनै जों बुंदों बे 17 बोसोराव प्रुफ खालायखाबाय बिपिएफ सरकारा आरो दिनै बिपिएफआ मावनो गोनां गोबां खामानि दंबावो रायजो राजाफ्रा नंखायनो फोथायदों पुनराय शासन बारखौ 25आव बिपिएफनो सरकार सालायनो खाबु होगोन आरो फैबाय थानाय 26आव उदालगुरि जुदि समस्ति जायोब्ला लकसभाया उदालगुरियावबो जों बिपिएफआ देरहागोन क'क्राझाराव देरहाखागोन बेथ' फाइनाल जानानै दं नंखायनो दिनै आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि मावनाय मोनसेबो गोरोबा फार डिफारेन्स नंखायनो दिनै खावलायदों रायजो राजाफ्रा बिजिरनायनि सम बिथांमोननि बुंनाया मोनसेबो रज'आ बिथांमोना जि बुंदों बे गासिबो नंखाय गोजा बिथांमोना बुंनो हागौ गोदै प्रमद बर'आथ' बुंनायाव खम नङा गबिन्द बसुमतारीमोना जिबायदि बुङो नङा होमबा दिनै राकेश ब्रह्ममोना जिबायदि बुङो फेरेंगा बसुमतारीमोना जिबायदि बुङो बिथांमोननि बुंनायावथ' सुर दंना गैया गनायजागोन ना जाया बेखौ नाया खिन्थु डाइरेक्ट मानसिखौ बुंनानै गावसिनि दायखौ एरायनानै थांनो नागिरो नंखायनो आं नुदों दिनै बिथांमोना बे बारा गोबाव गैला 2 बोसोरल'सै एबार नैबे 2023 आरो 24आव जिथु बोसोरिखा बाजेट 800 कोटि थाखा बे 800 कोटि थाखाखौ बिथांमोना बाहायनो हानाय नङा मानोना दासिमहालागैबो नै बे मासहालागैबो बिथांमोना थांनाय बारनि 722 कोटि थाखाखौनो कमप्लिट बाहायजोबनो हायाखै बिथांमोना नंखायनो आं खावलायदों जे बिथांमोनखौ माने गादियाव जिरायहोबाय थायोब्ला बिटिसिखौ सलायहोबाय थायोबा बिटिसि रायजोआ मालाबा उन्नयन जाया माने आरो 5 बोसोर नङा 10 बोसोर बेकसो जागोन बिथांमोनखौ सरकार सलायसोखैबा आरो बेनोथ' साननो गोनां दिनैनि थारिखआव बिथांमोना मानो पिस रिलि लाखो मावनांगौ बिथांमोना मावनो हायैनि थाखायनो दिनै बिथांमोना मा बुंदों पिस रिलि रंजानायनि रिलिनो मा बिलाय दा नै बेफोरनो फोरमान ना मावनो हायाखै मावनो हायैनि थाखायनो दिनै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा सारखौ दाय खालायनानै बिथांमोना थादेर खालायना बुंनो थाखाय मोनसे गावसिनि वर्कारफोरखौ लेंनानै मोनसे टुप होनानै गावसोरखौ मोनसे पजिसन लाखिनानै मोनसे परिकल्पना साजायदों आरो बिथांमोना नंखायनो बे रायजो राजाफ्रा बुजिखाबाय नुखाबाय बिथांनि सरकार सलायनाया जे फ्लप बेखौ बुस्थुआ हमनो हादों आरो थ' दिनै रायजो राजाया दिनै जोंखौ नङा होमबा भट होनानै जोंखौ देरहाहोदों जों दिनै अपोजिसनाव बिपिएफ राजनितिक दल हिसाबै जों अपोजिसनाव दङ बिथांमोननि सालायनाय सरकार सालायनाय बिथांमोननि बुंनायखौथ' जों रायजोनि गेजेराव जों फोरमायनांगोन ना मानोना बिथांमोना जि खोथा बुंदोंमोन बिटिसिखौ जिबायदि बिपदआव दिनै बिथांमोना लांबाय थादों बिथांमोना सरकार सलायनो हायाखै बेखौथ' जों दिनै रायजोनि गेजेराव थांनानै बुंनांगोन नंखायनो बिथांमोना खर' सादों सैथो खोथाखौ बुंना होनायनि थाखाय बिथांमोना खर' सादों पावारखौ बिथांमोना लानानै सलायनो रोङाखै जायनि बेलायाव दिनै फैसाया बबाव बाहायदों बोरै मा जादों बेखौ रावबो मिथिया बिथांमोननि दिनै जायफोर जायफोर MCLA जायफोर BCDC चेयारमेन जेब्लानोखि बिथांमोना बुङो अब्ला गावसोरनो बुङो जोंनि सरकारनियाव थानाय दैदेनगिरिफ्रा मोजां सरकार सालायनो हायाखै होननानै बिथांमोननि कर्मिफ्रानो बुङो आरो जोंथ' माबाव ओंखायनो दिनै नुदों बिथाङा गावनि दायखौ खोमोरनो थाखाय गावनि दायखौ माने थगायनो थाखाय दिनै बिपिएफखौ दाय होनो थाखायसो बे मोनसे माने हेपिनेस रिलिज बिथांमोना नंखायनो बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो आं नुदों दिनै बिपिएफखौ खुनु पइन्ट लाखिनो हाया 25आव सरकार फैगोन ना फाइनाल